जोंना बिपिएफनिफ्राय बुंदोंमोन हाग्रामा महिलारियानो निजे बुंदोंमोन गफुराव फैना बुंदोंमन बे माबायाव फैना बुंदोंमोन जे पास 2नि 1 इन्सिबो सिमा बाराया होनना बुंदोंमोन बिथाङा दासिमबो बुंदों आरोखि। हाग्रामा महिलारि दावराव देख्रेब आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव गफुर हालामनिफ्राय गोख्रों बाथ्रा। हाग्रामा महिलारिया गफुराव थांनानै मा बुंदोंमोन? गफुरखौ बिटिसि बिटिआरआव हाबजानो बायोब्ला हाग्रामानि वेलथिनि समाव सोमावसारनायाव मानो गफुरनि बर' रायजो राजाखौ बारसोमहोदोंमोन? बे दुर्भाग्यजनक बर' जाथिनि थाखाय अत्यन्त अशुभ बियो जे बर' जाथिखौ जोंखौ जुदि बे फिजिबिलिटि गैया होनना गोदो बिएलटिनि दिनाव गावसोर जिथु सुक्ति जाबाय बेवहाय मानो बारसोमहोनाय? बिएलटिआवथ' जों अनेक मानसि थैदों माबादों नङा होमबा? बिएलटिनि सोमावसारनायाव गफुर ओनसोलनि गोबां बर' सुबुङा मुंख्लं जादोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो गफुरसिम बड'लेण्डआव हाबनाय नङा होनना बुंबोबाय थादोंमोन। बिएलटिआवथ' जों अनेक मानसि थैदों माबादों नङा होमबा? बे समाव मानो बारसोमहोनाय? बेबायदि जातिनि कलंकित मानसि बिटिआरआव बिपिएफ सरकार फैनायनि उनाव बिटिआर मुङानो गोमालांगोन बुंनायनि सायाव गफुरनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोख्रों सोंखारिदों। बिटिआरआव गामि हाबस'नायखौ हेंथा होग्राफ्रा दैदेनगिरिफोरखौ माब्लाबाबो जोंनि ओनसोलाव फैनानै गुलाय गुजाय दा खालामफै होनना गोख्रों सोंखारिदों। बिटिआरआव सानजा फारसे सोसनजानाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै गेम गेलेग्राफोरनि सायाव गोख्रों सोंखारिदों। गफुर हालामनि रायजो राजाफ्रा दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि सायावबो बिटिआर गोरोबथाखौ लानानै बेले बेजे बाथ्रा बुंनायनि सायाव सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव हाग्रामा महिलारि आरो दावराव देख्रेब आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव मा बुंदों गफुर हालामनि रायजोफ्रा? फै जों मिन्थिना लानि बड'लेण्ड बुब्लिनि मेनेजिं डाइरेक्टर राजिब बसुमतारिनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों। सुथुराथ' दङ सिगांनिफ्रायनो दंबाय थायो आरो सिगांनो नैबे माबानि टाइमाव एकर्डनि टाइम सिगांनो जोंना बिपिएफनिफ्राय बुंदोंमोन हाग्रामा महिलारियानो निजे बुंदोंमोन गफुराव फैना बुंदोंमोन बे माबायाव फैना बुंदोंमोन जे पास 2नि 1 इन्सिबो सिमा बाराया होनना बुंदोंमोन बिथाङा दासिमबो बुंदों आरोखि। आरो बे पलिटिक्सखौ बे कनस्पिरेसिखौ लानानै जोंनि माखासे मानसिफ्राबो इनभल्भ जादोंमोन नंगौ नामा होनना सानदों आरोखि। सासे सिबानो बिदि बुंबायब्ला बेवहाय आरो लास्ट नै दाखालिसो खोथा बे माने मा होनो माबाखौ बिटिआरखौ बिथिं मेजरिटि गैया फिजिबिलिटि होनायनि बेबस्था गैया बेयाव होनो मोना होननानै हाइकर्ट सुप्रिम कर्टसिम होनो ओंखारदोंमोन सासे मानसिया आरोखि दावराव देख्रेब नार्जारि आरोखि। बेखौ आं मादो आरोखि बे दुर्भाग्यजनक बर' जाथिनि थाखाय अत्यन्त अशुभ बियो जे बर' जातिखौ जोंखौ जुदि बे फिजिबिलिटि गैया होनना गोदो बिएलटिनि दिनाव गावसोर जिथु सुक्ति जाबाय बेवहाय मानो बारसोमहोनाय? बिएलटिआवथ' जों अनेक मानसि थैदों माबादों नङा होमबा? बे समाव मानो बारसोमहोनाय? बेबायदि जातिनि कलंकित मानसि बिसोरदा आङो दोल हिसाबै साना आरोखि दोलखौ खालाम बिसोरहा अधिकार दङ खालाम नोंसोर मेजरिटिखौ ला खिन्थु गहपुरसिम बिसोर मा हिंसा दं? गहपुरनि माने हाबनायखौ बिसोर हिंसा जानाय खारना मा फालाय? मानो बिसोर माबादों आरोखि जोंबोथ' सेक्रिफाइस खालामदों जोंबोथ' बर' मानसि जों बर' भाषा रायलायो बर' हिनजावफ्रा बर' दख'ना गानो बर' हारिमुखौ खालामो खिन्थु बिसोरहा मानि हिंसा? बिसोर हिंसानि खारना मा फालाय? बिसोरो राजनिति खालामनो आपत्ति गैया जोंबो समर्थन होनो हागौ जुदि मोजां माबाब्ला खिन्थु बेबायदि जों माबा खालामोब्ला जोङो बे बर' जातिनि थाखाय अत्यन्त दुर्भाग्यजनक होननानै जों सोंखारियो आरो बेबायदि पदक्षेप जाहाथे दाला जातिनि बेरेखा हाबाखौ जाहाथे दाला दलनि बिसिनि गावसिनि सियारनि सुरक्षितनि थाखाय गावसिनि सुरक्षानि थाखाय बेबायदि सिन्था खालामनाया बे बर' जातिनि अशुभ लक्षण बर' जातिखौ फोजोबस्रांनायसो मोनसे पदक्षेप होननानै सानो आंखौ आगान होननानै सानो आंखौ बेखायनो आङो बिथांमोनखौ दा तीव्र भाबै माने प्रतिबाद खालामो आरोखि दा। ओमफ्राय दा जोबथारनायाव जिहेतु बिटिआरआ जोंनिसिम हाबफैबाय आङो लुबैदों दा जि आङो डिमान्ड होदों बे आंनि डिमान्ड नङा बे रायजो राजानि डिमान्ड बेयो जोंनो दा जाफुंनांसिगौ दा अबयसे दासिम 3 बोसोरनिल' एसे बारा थांदों जानो हागौ होमब्लाबो जोङो दा जोबथा माबा हिसाबै जोङो दा जों समस्या अनेक समस्या दङ दा हारसा एमएलए हारसाफोरनि गादब जानायाव जों दंबाय थायो जों दा एसे बांसिन साबसिन स्कप मोनसे एडभान्टेजखौ मोनबाय जोङो दा बेवहाय बेनिखायनो बयबो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनांगौ मदद होनांगौ आं बेखौ खावलायदों दा आरो इभेन जायफोर दा बे बिटिआरखौ प्रटेस्ट खालामबाय थादों बिथांमोनाबो गावसिनि दलखौ खालामोब्लाबो बिसोरो जातिनि बेरेखाखौ जाहाथे गाया आं बेखौ खावलायहरो आरोखि आं खावलायो आरोखि। फिननायाथ' एसे बिनि फिननाया एसे गोखाबो जायो आरो गोदैबो जानो हागौ माने आसलते बेखौ
जों जेब्ला मुभमेन्टखौ जों प्रथम आराम्भनि खालामदोंमोन बेवहाय बेले बेजे गैयामोन गोदोनि प्रथम अबस्थायाव पिटिसि एबसुनिल'सो संघातमोन बिनि उनाव गासिबो ज'मोन आरोखि खिन्थु दा बिनि उनाव जितु फैदों मोनसे गोदान मोनसे चेप्टार फैदों जे माने मा होनो बिटिआरखौबो मोजां मोनै माखासे मानसि ओंखारदों बेफोरनि खारनाव अন্য जेबो नङा आं बुजिनायाव मोनसे राजनितिक खारन बेयो माने गासिबो थिग जाजोबगोन आं बुजिनायाव बिसोरबो खुनु खेलिमेलि खालामनो हानाय नङा माबानाय नङा माने मानसि शंका दंमोन आशंका दंमोन माने जोङो बिटिआराव हाबनाय नङा गतिके हाबाब्ला जोङो दस्रा मोनसे बिकल्प मोनसे टाइमावनो मोननै सुक्ति जानानै थांदों जिहेतु मोनसेया जाहैबाय साबसिन हामसिन मोनसे न' जेखौ बिटिआर होनना बुंनाय जायो आरो मोनसेखौ न' होनना बुङोब्ला मोनसे गेग्रेब न'मोन बे गेग्रेब न'आव माखासे थाग्रा मानसिबो ओंखारदोंमोन दा खिन्थु मेक्सिमाम मानसिफ्रा साबसिन हामसिन न'आवनो थानो लुबैखायो आरो गेग्रेब न'आवबो थानो लुबैया दा खारना जाहैबाय माने बेखौ सोनाबनिफ्राय मोनसे कनस्पिरेसन दङ बेवहाय बिसेसके माने राजनितिकनि खोथाखौ आङो दिहुननो सानाखैमोन साननो गोनां जायो बे बुस्थुखौ जोङो बिटिआरखौथ' सुक्ति खालामनायखौ आपत्तियानो दंखायोमोन बे आपत्ति खालामनायनि माखासे हान्जाफ्रानो बेखौ आपत्ति खालामखादोंमोन आरोखि दा जोंनि गेजेरावबो बेबायदि जादोंमोन आं रावखौबो गाज्रि सोंखारिनो सानाखै आङो जिहेतु राजनितिनि मोनसे षड़यन्त्र नालाय षड़यन्त्र हिसाबै बेखौ बेले बेजे खालामनो थाखाय दाबो माखासे मानसि दङ आरोखि दा जाथों होननानैबो सानग्रा मानसि दङ जायाबा माबा दङ दा हमना लादो बिटिआर प्लास माने बर' कालचार अट'नमास काउन्सिल बर' कालचार वेलफेयार अट'नमास BKWC जायखौ होनना बुंनाय जायो आरोखि बे मोननै बुस्थुआ माने मोनसे टाइमावनो एकर्ड जाखांनाय उनाव जोंहा मोनसे सन्देह थानो गोनां गैया मोनसे सन्देहआ नैबेल'मोन जों प्रकृत'थे बिटिआराव हाबगोन ना BKWCआव हाबगोन बेल' मोजां सन्देह आरोखि दा जों कनफार्म जाखांनायनि उनाव जोंहा जेबो माने गोनो गोथो थासै जों साबसिन थागोन जिहेतु नङा होमबा गाज्रियाव जों मान थानो फालाय गेग्रेब न'आव जों मान हाबनो फालाय बबेथ' बिल्डिं न'सो लुगासिनो दं दा बिल्डिं न'सो हाबखागोन बेबायदि मोनसे माबा आरोखि बेनिखायनो दा जायफोर बेबायदि सानदों आं खावलायो आरोखि बिसोर बे भुल बुजाबुजिखौ गारनांगौ राजनितिक संघात राजनितिकखौ मुथते दान्दिसेनि थाखायबाबो जाल्ला दोननांगौ सोरबा BPFनो कंग्रेसनो AGPनो बायदिसिना बेफोर गथै संघातफोरखौ जोङो जाल्ला गारनानै जों दा नैबे मुहुर्तआव जों खौसे जालायनानै बर' जाथिनि खोथा सिन्था खालामनांगौ आरोखि खारन दा हमना लादो नोङो बिटिआरखौ सिमा बारायनायखौ नैबेखौ 1 इन्सिबो बारायहोआ होननानै मोनसे टिमा बुंबाय थादों जों बेखौ सोंखारियो आरो बेखौ लानानै नैबे सिमा बारायनायखौ दाखालिसिमहालागै सासे मानसिया हाइकर्ट सुप्रिम कर्टबो खालामनो ओंखारखांबावबाय दा आरोखि दोलोखौ आं बुंला आरोखि बिपिनिफ्राय ओंखारबाय आरोखि बुंबाय आङो दा बिपिनिफ्राय ओंखारबाय सासे मानसिया सुप्रिम कर्टसिम खालामनो ओंखारबाय जि समाव बिसोरो जोंखौ माने गवाफोरनि बर'फोरखौ लानानै बिसोरो आन्दलनाव बारसोम होबाय थै होबाय न' बां सावहोबाय बिसोर गावसोर बिटिसि मोनखांनायनि उनाव जोंखौ दिनै माने बेवहाय मेजरिटि गैया बर'फ्रा माने बिटिआराव हाबनायनि योग्यता गैया होननानै मा खारनाव बिसोर अबे थैजों बुंखो बिसोरलाय बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरोखि मोनसे सिम्पेथेटिक मोनसे माबा आरोखि बे जों मा होनो सेन्टिमेन्टेल बाथ्रा आरोखि जोंनि थाखाय दा बेखायनो आं सानदों माने फैबाय थानाय जितु सम बे समखौ जोङो राजनितिखौ एसे जों दोनथ'नानै जोंनि मेन माबा जितु उद्देश्य बे उद्देश्यखौ जोङो हासिल खालामनोबा जों ज' जाजोबनांगौ दा जोङो BPF खालामनो नाङा कंग्रेस खालामनाङा BJP खालामनाङा EPPL खालामनो गैया मोनसे टाइमाव बुंगोन गासिबो मोनसे टाइमाव अबेहाय जों थांनाया मोजां बेखौ खोन्थागोन गासिबो बेखायनो आङो सानो दा नैबे मुहुर्तआव जोङो ज' जालायनायसो मोनसे नितान्त प्रयजन आरो माने बे बिटिआरखौ बयबो वेलकाम खालामजानांगौ आरो बिटिआरनि बेलायाव मोनसे गोनो गोथो थानायखौ आं क्लियार होनो सानो आरोखि दा माने दासिम 41ताल' गामि जोंनाव हयथ' 3000 मोनसे गामि दं आनडिभाइडेड बिश्वनाथ सनितपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै 3000 भिलेज जाबाय माखासे मानसिफ्रा सन्देह दङ जोंना हाबनाय नङा नामा होननानै मानो जरे जरे जादों होननानै बेवहाय टेक्निकेल खारनफोरखौ बुजियाखै आरोखि मा खारनाव बिदि जानो गोनां जादों हयथ' बेफोरबायदि टेक्निकेल खारनखौ बुजियाखै खिन्थु बे डेफिनेटलि जायफोर माने हाबनो गोनांखा बिसोर हाबखाजोबगोन माबायाव हाबखाजोबगोन आरोखि मा होनो बिटिआर हाबखाजोबगोन आरोखि बेखौ सन्देह खालामनो गोनां गैया आरो आं आसाबादिबाव आङो सिमुल गैयाबो निस्सय हाबगोन हाबनायनि प्रसेसखौ मावगासिनो दङ दाखालिबो जोंना माबाया प्रमद बर' साराबो बुंलांदों एसे हाबगोन बायदिखौ बुंलांदों ओंखायनो नैबे माबाखौ संघातखौ गारनानै जों दा नैबे बिटिआरखौ जाफुंसार होनायखौ बयखौबो मदद होनो थाखाय खावलायदों राजनितिनि एनायनि बेले बेजेखौ बाद होनानै बेफोर जेबो अयन' खारन गैया बेफोर राजनिति संघात गोजासो हजोंनिफ्राय बिसेसके सोनाबनिफ्राय थुहरनाय गोजा माबा गोजा बेफोर माने बेखौ मिसगाइड खालामदों दा लिडारफ्राबो एसे मिसगाइड जानो नागिरो आरो बे मिसगाइडआ जोंनि गेजेराव एसेबां बारा गोबाव थाया बे बयबो खौसे जाजोबगोन जों दा खौसेयानो जाफिनजोब्बाय दा आरो आं दा जायफोर भुल बुजिना दङ दा बे भुल बुजिना थानायफोरखौ आं खावलायदों बयबो जों ज' हाबफैजोबनांगौ मोनसे न'खराव हाबनानै जों ज' खामानि मावलायलायनांगौ आं बेखौ खावलायदों आरोखि दा
প্রমোদ বড় প্রমোদ বড় आसामनि ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা বিটিআর বিটিআর गामिनि हाबसननाय रन्जित बसुमतारी रन्जित बसुमतारी रन्जित बसुमतारी बदले आसामनि पिबिनि दं बदले बदले गोविंद चंद्र बसुमतारी गोविंद बसुमतारी गोविंद बसुमतारी बिटिआर बिटिआर প্রমোদ বড় প্রমোদ বড় বিটিআর বিটিআর প্রমোদ বড় প্রমোদ বড় প্রমোদ বড় ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা রঞ্জিত বসুমতারি গোবিন্দ বসুমতারি গোবিন্দ বসুমতারি বিটিআর जोंना बिपिएफनिफ्राय बुंदोंमोन हाग्रामा महिलारानो निजे बुंदोंमोन गफोराव फैना बुंदोंमोन बे माबायाव फैना बुंदोंमोन जे 5-2नि 1 इन्सिबो सिमा बाराया होनना बुंदोंमोन बिथाङा दासिमबो बुंदों आरोखि हाग्रामा महिलारि दावराव देख्रेब आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव गफुर हालामनिफ्राय गोख्रों बाथ्रा हाग्रामा महिलारिया गफुराव थांनानै मा बुंदोंमोन गफुरखौ बिटिसि बिटिआरआव हाबजानो बायोब्ला हाग्रामानि वेलथिनि समाव सोमावसारनायाव मानो गफुरनि बर' रायजो राजाखौ बारसोमहोदोंमोन बे दुर्भाग्यजनक बर' जाथिनि थाखाय अत्यन्त अशुभ बियो जे बर' जाथिखौ जोंखौ जुदि बे फिजिबिलिटि गैया होनना गोदो बिएलटिनि दिनाव गावसोर जिथु सुक्ति जाबाय बेवहाय मानो बारसोमहोनाय बिएलटिआवथ' जों अनेक मानसि थैदों माबादों नङा होमबा वेलथिनि सोमावसारनायाव गफुर ओनसोलनि गोबां बर' सुबुङा मुंख्लं जादोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो गफुरसिम बड'लेण्डआव हाबनाय नङा होनना बुंबोबाय थादोंमोन बिएलटिआवथ' जों अनेक मानसि थैदों माबादों नङा होमबा बे समाव मानो बारसोमहोनाय बेबायदि जाथिनि कलंकित मानसि बिटिआरआव बिपिएफ सरकार फैनायनि उनाव बिटिआर मुङानो गोमालांगोन बुंनायनि सायाव गफुरनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोख्रों सोंखारिदों बिटिआरआव गामि हाबस'नायखौ हेंथा होग्राफ्रा दैदेनगिरिफोरखौ माब्लाबाबो जोंनि ओनसोलाव फैनानै गुलाय गुजाय दाखालामफै होनना गोख्रों सोंखारिदों बिटिआरआव सानजा फारसे सोसनजानाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै गेम गेलेग्राफोरनि सायाव गोख्रों सोंखारिदों गफुर हालामनि रायजो राजाफ्रा दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि सायावबो बिटिआर गोरोबथाखौ लानानै बेले बेजे बाथ्रा बुंनायनि सायाव सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव हाग्रामा महिलारि आरो दावराव देख्रेब आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव मा बुंदों गफुर हालामनि रायजोफ्रा फै जों मिन्थिना लानि बड'लेण्ड बुब्लिनि मेनेजिं डाइरेक्टर राजिब बसुमतारिनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों सुथुराथ' दङ सिगांनिफ्रायनो दंबाय थायो आरो सिगांनो नैबे माबानि टाइमाव एकर्डनि टाइम सिगांनो जोंना बिपिएफनिफ्राय बुंदोंमोन हाग्रामा महिलारानो निजे बुंदोंमोन गफोराव फैना बुंदोंमोन बे माबायाव फैना बुंदोंमोन जे 5-2नि 1 इन्सिबो सिमा बाराया होनना बुंदोंमोन बिथाङा दासिमबो बुंदों आरोखि आरो बे पलिटिक्सखौ बे कनस्पिरेसिखौ लानानै जोंनि माखासे मानसिफ्राबो इनभल्भ जादोंमोन नंगौ नामा होनना सानदों आरोखि सासे सिबानो बिदि बुंबायब्ला बेवहाय आरो लास्ट नै दाखालिसो खोथा बे माने मा होनो माबाखौ बिटिआरखौ बिथिं मेजरिटि गैया फिजिबिलिटि होनायनि बेबस्था गैया बेयाव होनो मोना होननानै हाइकर्ट सुप्रिम कर्टसिम होनो ओंखारदोंमोन सासे मानसि आरोखि दावराव देख्रेब नार्जारि आरोखि बेखौ आं मादो आरोखि बे दुर्भाग्यजनक बर' जाथिनि थाखाय अत्यन्त अशुभ बियो जे बर' जाथिखौ जोंखौ जुदि बे फिजिबिलिटि गैया होनना गोदो बिएलटिनि दिनाव गावसोर जिथु सुक्ति जाबाय बेवहाय मानो बारसोमहोनाय बिएलटिआवथ' जों अनेक मानसि थैदों माबादों नङा होमबा बे समाव मानो बारसोमहोनाय बेबायदि जाथिनि कलंकित मानसि बिसोरदा आङो दोल हिसाबै साना आरोखि दोलखौ खालाम बिसोरहा अधिकार दङ खालाम नोंसोर मेजरिटिखौ ला खिन्थु गहपुरसिम बिसोर मा हिंसा दं गहपुरनि माने हाबनायखौ बिसोर हिंसा जानाय खारना मा फालाय
मानो बिसोर माबादों आरोखि जोंबोथ' सेक्रिफाइस खालामदों जोंबोथ' बर' मानसि जों बर' भाषा रायलायो बर' हिन्जावफ्रा बर' दख'ना गानो बर' हारिमुखौ खालामो खिन्थु बिसोरा मानि हिंसा हो बिसोर हिंसानि खारना मा फालाय बिसोरो राजनिति खालामनो आपत्ति गैया जोंबो समर्थन होनो हागौ जुदि मोजां माबाब्ला खिन्थु बेबायदि जों माबा खालामोब्ला जोङो बे बर' जाथिनि थाखाय अत्यन्त दुर्भाग्यजनक होननानै जों सोंखारियो आरो बेबायदि पदक्षेप जाहाथे दाला जाथिनि बेरेखा हाबाखौ जाहाथे दाला दलनि बिसिनि गावसिनि सियारनि सुरक्षितनि थाखाय गावसिनि सुरक्षानि थाखाय बेबायदि सिन्था खालामनाया बे बर' जाथिनि अशुभ लक्षण बर' जातिखौ फोजोबस्रांनायसो मोनसे पदक्षेप होननानै सानो आंखौ आगान होननानै सानो आंखौ बेखायनो आङो बिथांमोनखौ दा तीव्र भाबै माने प्रतिबाद खालामो आरोखि दा ओमफ्राय दा जोबथारनायाव जिहेतु बिटिआरआ जोंनिसिम हाबफैबाय आङो लुबैदों दा जि आङो डिमान्ड होदों बे आंनि डिमान्ड नङा बे रायजो राजानि डिमान्ड बेयो जोंनो दा जाफुंनांसिगौ दा अबयसे दासिम 3 बोसोरनिल' एसे बारा थांदों जानो हागौ होमब्लाबो जोङो दा जोबथा माबा हिसाबै जोङो दा जों समस्या अनेक समस्या दङ दा हारसा एमएलए हारसाफोरनि गादब जानायाव जों दंबाय थायो जों दा एसे बांसिन साबसिन स्कप मोनसे एडभान्टेजखौ मोनबाय जोङो दा बेवहाय बेनिखायनो बयबो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनांगौ मदद होनांगौ आं बेखौ खावलायदों दा आरो इभेन जायफोर दा बे बिटिआरखौ प्रटेस्ट खालामबाय थादों बिथांमोनाबो गावसिनि दलखौ खालामोब्लाबो बिसोरो जाथिनि बेरेखाखौ जाहाथे गाया आं बेखौ खावलायहरो आरोखि आं खावलायो आरोखि फिननायाथ' एसे बिनि फिननाया एसे गोखाबो जायो आरो गोदैबो जानो हागौ माने आसलते बेखौ जों जेब्ला मुभमेन्टखौ जों प्रथम आरम्भनि खालामदोंमोन बेवहाय बेले बेजे गैयामोन गोदोनि प्रथम अबस्थायाव पिटिसि एबसुनिल'सो संघातमोन बिनि उनाव गासिबो ज'मोन आरोखि खिन्थु दा बिनि उनाव जितु फैदों मोनसे गोदान मोनसे चेप्टार फैदों जे माने मा होनो बिटिआरखौबो मोजां मोनै माखासे मानसि ओंखारदों बेफोरनि खारनाव अन्य जेबो नङा आं बुजिनायाव मोनसे राजनितिक खारन बेयो माने गासिबो थिग जाजोबगोन आं बुजिनायाव बिसोरबो खुनु खेलिमेलि खालामनो हानाय नङा माबानाय नङा माने मानसि शंका दंमोन आशंका दंमोन माने जोङो बिटिआराव हाबनाय नङा गतिके हाबाब्ला जोङो दस्रा मोनसे बिकल्प मोनसे टाइमावनो मोननै सुक्ति जानानै थांदों जिहेतु मोनसेया जाहैबाय साबसिन हामसिन मोनसे न' जेखौ बिटिआर होनना बुंनाय जायो आरो मोनसेखौ न' होनना बुंब्ला मोनसे गेग्रेब न'मोन बे गेग्रेब न'आव माखासे थाग्रा मानसिबो ओंखारदोंमोन दा खिन्थु मेक्सिमाम मानसिफ्रा साबसिन हामसिन न'आवनो थानो लुबैखायो आरो गेग्रेब न'आवबो थानो लुबैया दा खारना जाहैबाय माने बेखौ सोनाबनिफ्राय मोनसे कनस्पिरेसन दङ बेवहाय बिसेसके माने राजनितिकनि खोथाखौ आङो दिहुननो सानाखैमोन साननो गोनां जायो बे बुस्थुखौ जोङो बिटिआरखौथ' सुक्ति खालामनायखौ आपत्तियानो दंखायोमोन बे आपत्ति खालामनायनि माखासे हान्जाफ्रानो बेखौ आपत्ति खालामखादोंमोन आरोखि दा जोंनि गेजेरावबो बेबायदि जादोंमोन आं रावखौबो गाज्रि सोंखारिनो सानाखै आङो जिहेतु राजनितिनि मोनसे षड़यन्त्र नालाय षड़यन्त्र हिसाबै बेखौ बेले बेजे खालामनो थाखाय दाबो माखासे मानसि दङ आरोखि दा जाथों होननानैबो सानग्रा मानसि दङ जायाबा माबा दङ दा हमना लादो बिटिआर प्लास माने बर' कालचार अट'नमास काउन्सिल बर' कालचार वेलफेयार अट'नमास BKWC जायखौ होनना बुंनाय जायो आरोखि बे मोननै बुस्थुआ माने मोनसे टाइमावनो एकर्ड जाखांनाय उनाव जोंहा मोनसे सन्देह थानो गोनां गैया मोनसे सन्देहआ नैबेल'मोन जों प्रकृत'थे बिटिआराव हाबगोन ना BKWCआव हाबगोन बेल' मोजां सन्देह आरोखि दा जों कनफार्म जाखांनायनि उनाव जोंहा जेबो माने गोनो गोथो थासै जों साबसिन थागोन जिहेतु नङा होमबा गाज्रियाव जों मान थानो फालाय गेग्रेब न'आव जों मान हाबनो फालाय बबेथ' बिल्डिं न'सो लुगासिनो दं दा बिल्डिं न'सो हाबखागोन बेबायदि मोनसे माबा आरोखि बेनिखायनो दा जायफोर बेबायदि सानदों आं खावलायो आरोखि बेसो बे भुल बुजाबुजिखौ गारनांगौ राजनितिक संघात राजनितिकखौ मुथते दान्दिसेनि थाखायबाबो जाल्ला दोननांगौ सोरबा BPFनो कंग्रेसनो AGPनो बायदिसिना गथै संघातफोरखौ जोङो जाल्ला गारनानै जों दा नैबे मुहुर्तआव जों खौसे जालायनानै बर' जाथिनि खोथा सिन्था खालामनांगौ आरोखि खारन दा हमना लादो नोङो बिटिआरखौ सिमा बारायनायखौ नैबेखौ 1 इन्सिबो बारायहोआ होननानै मोनसे टिमा बुंबाय थादों जों बेखौ सोंखारियो आरो बेखौ लानानै नैबे सिमा बारायनायखौ दाखालिसिमहालागै सासे मानसिया हाइकर्ट सुप्रिम कर्टबो खालामनो ओंखारखांबावबाय दा आरोखि दोलोखौ आं बुंला आरोखि बिपिनिफ्राय ओंखारबाय आरोखि बुंबाय आङो दा बिपिनिफ्राय ओंखारबाय सासे मानसिया सुप्रिम कर्टसिम खालामनो ओंखारबाय जि समाव बिसोरो जोंखौ माने गवाफोरनि बर'फोरखौ लानानै बिसोरो आन्दलनाव बारसोम होबाय थै होबाय न' बां सावहोबाय बिसोर गावसोर बिटिसि मोनखांनायनि उनाव जोंखौ दिनै माने बेवहाय मेजरिटि गैया बर'फ्रा माने बिटिआराव हाबनायनि योग्यता गैया होननानै मा खारनाव बिसोर अबे थैजों मुंखो बिसोरलाय बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरोखि मोनसे सिम्पेथेटिक मोनसे माबा आरोखि बे जों मा होनो सेन्टिमेन्टेल बाथ्रा आरोखि जोंनि थाखाय दा बेखायनो आं सानदों माने फैबाय थानाय जितु सम बे समखौ जोङो राजनितिखौ एसे जों दोनथ'नानै जोंनि मेन माबा जितु उद्देश्य बे उद्देश्यखौ जोङो
हासिल खालामनोबा जों ज' जाजोबनांगौ दा जोङो BPF खालामनो नाङा कंग्रेस खालामनो नाङा BJP खालामनो नाङा UPPL खालामनो गैया मोनसे टाइमाव बुंगोन गासिबो मोनसे टाइमाव अबेहाय जों थांनाया मोजां बेखौ खोन्थागोन गासिबो बेखायनो आङो सानो दा नैबे मुहुर्तआव जोङो ज' जालायनायसो मोनसे नितान्त प्रयजन आरो बे माने बे BTR खौ बयबो वेलकाम खालामजानांगौ आरो BTR नि बेलायाव मोनसे गोनो गोथो थानायखौ आं क्लियार होनो सानो आरोखि दा माने दासिम 41ताल' गामि जोंनाव हयथ' 3000 मोनसे गामि दं आनडिभाइडेड बिश्वनाथ सनितपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै 3000 भिलेज जाबाय माखासे मानसिफ्रा सन्देह दङ जोंना हाबनाय नङा नामा होननानै मानो जरे जरे जादों होननानै बेवहाय टेकनिकेल खारनफोरखौ बुजियाखै आरोखि मा खारनाव बिदि जानो गोनां जादों हयथ' बेफोरबायदि टेकनिकेल खारनखौ बुजियाखै खिन्थु बे डेफिनेटलि जायफोर माने हाबनो गोनांखा बिसोर हाबखाजोबगोन माबायाव हाबखाजोबगोन आरोखि मा होनो BTR हाबखाजोबगोन आरोखि बेखौ सन्देह खालामनो गोनां गैया आरो आं आसाबादिबाव आङो सिमुल गैयाबो निस्सय हाबगोन हाबनायनि प्रसेसखौ मावगासिनो दङ दाखालिबो जोंना माबाया प्रमद बर' साराबो बुंलांदों एसे हाबगोन बायदिखौ बुंलांदों ओंखायनो नैबे माबाखौ संघातखौ गारनानै जों दा नैबे BTR खौ जाफुंसार होनायखौ बयखौबो मदद होनो थाखाय खावलायदों राजनितिनि NIA नि बेले बेजेखौ बाद होनानै बेफोर जेबो अयन' खारन गैया बेफोर राजनिति हंगार गोजासो हजोंनिफ्राय बिसेसके सोनाबनिफ्राय थुहरनाय गोजा माबा गोजा बेफोर माने बेखौ मिसगाइड खालामदों दा लिडारफ्राबो एसे मिसगाइड जानो नागिरो आरो बे मिसगाइडआ जोंनि गेजेराव एसेबां बारा गोबाव थाया बे बयबो खौसे जाजोबगोन जों दा खौसेयानो जाफिनजोब्बाय दा आरो आं दा जायफोर भुल बुजिना दङ दा बे भुल बुजिना थानायफोरखौ आं खावलायदों बयबो जों ज' हाबफैजोबनांगौ मोनसे न'खराव हाबनानै जों ज' खामानि मावलायलायनांगौ आं बेखौ खावलायदों आरोखि दा बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-Line अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड